हेल' लोगोफोर, नै दायो आङो बिजनीनि हाट बाजाराव दङ आरोना। बिदिनो फिसा फिसा जिनिसफोर नायलाबायदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायबाय थाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअआ हाट बाजारावनो जागोन आरोना। नै लोगोफोर, बियो जादों कम्फर्ट आरोना। ओमफ्राय बिनि सेनाहाय बिराद मोजां मोदोमो आरोना। आंहा बे कालारनिखौ साबसिन मोजां मोनो। नोंथांमोनहा माखौ मोजां मोनो खोन्थाहरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय ग्रीन कालारनिबो दं, पिंक कालारनिबो दं, अनेकथा कालार दं आरोना। ओमफ्राय आङो बेनि सेनखौ साबसिन मोनो आरोना। ओमफ्राय नै सेम्पु बायदिसिना नायदों आङो। मिउजिक दामगासिनो लोगोफोर, बेखायनो आङो माने भइसखौहाय आङो रेकर्डसो खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। माने सिङावहाय सल' दामगासिनो दङ, ओंखायनो आं कपिराइट फैजानो गिनानै अफ खालामबाय आरोना। नोंथांमोनहाबो नायबाय थादो।